लोगोफोरनि दायदों फैयो मामोनलाय गामिया राङाटारि गवालपारा फैना ओरैबायदि माने मोजां नांगौलै नै जोंनिया ब्र'खौ लोगो मोनदों नै ये ब्र' दे ब्र' गाइस वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल लोगोफोर थ' गोबाव सम जाबायमोन भिडिअ बनायैया माने आंनि बे गोबाव सम जाबायमोन भिडिअ बनाय डायलगा माने फैबाय थाखायो मानोना आं भिडिअखौनो बहुत लेट बनायनो दासान्दि थ' उपाय गैया लोगोफोरना दानिया कन्टेन्ट मोनाबा माने माखौ भिडिअ बनायनो बिदि जायो आरोना थ' बिनिखाय बारा बनायनाय जाया आरो नै जानिया लिसुफोरा मोनहांबाय सोर सोरनाव लिसु दङ कमेन्ट खालामजाबाय दे थ' नै नैबे जाबाय जोंहानि लिसु जानोसै आरो ओमफ्राय नैयाव दङ थाइजौ नै ओइ नुदोंना ओमफ्राय नैबे जाबाय नोंथांमोना कमेन्ट खालामलाय नै दंफांनि मुङा मा सोर सोर हायो ना बेखौ नै बिलाइखौ नायनि बे बिफांनि मुङा मा कमेन्ट खालामजाबाय दे अके लोगोफोर लेट्स स्टार्ट आ भिडिअ थ' टपिकआव फैसै नङा होमबा थ' लोगोफोर दिनै थांगोन आङो माने सिमला बाक्सा सिमलायाव माने मोनसे प्रग्राम दङ बिब'जों बि बेरायबा माने गोबांनि माने आंनि फेमिलि गोरबोखुंगुर इउटुब फेमिलिनि गोबां माने मानसि लोगो मोनो थ' बिनिखायबो आं बे थांनो मोजां मोननाङो आरो ना आब'जों आरो आब'आ माने गुमैया न'आव गैया दासान्दि थ' बिनिखाय आब'आ माने आंखौ लांबाय थायो आरो ना थ' बिनिखाय आंबो थांनो आरो गाहाम नाङो थांनानै इन्जय जायो गासैखौबो लोगो मोनो नोंथांमोननि अननाय मोनो मा मोनो थ' बेनिखाय लोगोफोर आंबो थांनाय जायो आरो ना थ' लेट्स स्टार्ट आ भिडिअ ओमफ्राय लोगोफोर मोनसे फिसा एनाउन्समेन्ट माने आङो माने भेरगाव ओइस बर' मिडियामाव दासान्दि टिचार महरै मावगासिनो ना थ' बेयाव लोगोफोर माने रिजाल्टआ माने ओरैबायदि मोजां जादों माने आं जाय साबजेक्टखौ लायो माने जिअग्राफियाव बेयावनो माने सबनिख्रुइ साबसिन जादों आरो ना बे स्कुलाव जिखि जाया माने स्कुलनि रिजाल्टआ माने बहुत बेस्ट जादों आरो ना माने सिगांनिफोरनि रुजुनायाव आरो स्टार्ट भिडिअ अके दायो आं थांसै सिमला बाक्सा बिनिफ्राय नेक्स्ट दिना दङ जोंनिया मेघालय बारदार टिकेरकिलायाव दा जों थांगोन जोङो सिमला मामोनलाय तुक्राकुसि सिमला तुक्राकुसि लोगोफोर आं मोननै भिडिअखौबो मोनसेयावनो देखायजोबनो नाजानोसै आरो ना बेसेबांथ' मोनसे मोननै बनायबाय थादों ना थ' लोगोफोर नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय दे लेट्स स्टार्ट भिडिअ अके थ' दायो होलांसै थ' लोगोफोर नै दायो जों होलांसै बाक्सा सिमला जिल्ला ने थालाय दे आयै थादो थाफानो लुबैदों बिमाया लुबैदोंथ' दिनैसो माहाय मादिबा थांफाबा हामगोन नामा होननानै सानदोंमोन रे ओमफ्राय नोंसोर गाव लाङा आरो आलानि जाजानि एसेबां गोजानाव माने मानसिया हाया गोबायो माने आरो प्रग्रामफोराव गोबां माने बहुत माबा जायो बिनिखाय बिमाफोरा बोरैबा जायोना नङा होमबा बिनिखाय माने जों स्ट्रं जों जिखि जाया जों गासै सब हेन्डेल खालामनो हायो खिन्थु नोंसोरो बोरैबा जायोना बेनिखायनो दे माइ खाथियाव होनबा थांसिगोन अके लोगोफोर दायो थांसै जि हाया जि देखायनोसै आं नङा होमबा जि हायो प्रग्रामखौ थांलाय फैलाय जिखि दिनै जियानो जाया मानो गासिबो देखायनो नाजानोसै आरो अके लेट्स स्टार्ट द भिडिअ दायो सफैबाय जागाया जाबाय सिमलानि मामोनलाय तुक्राकुसि सिमला तुक्राकुसि nih program jelas program ready we are ready dia dengan sini apa tuh bro ready full jos ya nah coba lah foto shoot drive foto shoot Nah, dari bicara orderan ini. Silakan aja, macam mana ya? Dancer macam lah. Boleh le. Single lagi ya, tak single. Single le. Serang nggak sih? Serang nggak sih? Program ini dengan santai saja, regular. Meyaman, ini Simla, gambar Meghalaya gambar. Dia mana nama Meghalaya, ada sekitar. Foto shoot juri bro. Famous singer. Kalau boleh dari sana apa ini? Jauh. Baisaliau Alasi Zuri Boro, 赤いコーナーを入れてくる。 Zuri Boro. シラフラビーもそうだね。 Zuri Boro. シングルレゲやな、シングルレゲ。シングルレゲ。 Zuri Boro. 赤いコーナーを入れてくる。 Zuri Boro. 赤いコーナーを入れてくる。
खुलुमबाय Kalau pernah ada kayak mamalingam ya Rangatari Golfara. Punya hari bedi mana musuh nang boleh ini dunia pro kalau musuh ni. Ya bro. Big fan ada. Deh bro deh. Mana daya sikit pro musuh punya. Oh musuh apa? Bagaimana mak? Yes sir. Yes sir. Sar no kali. Ada sih. Really absar ya sir. Thank you. Kalau pernah daya dung kayak Rangatari. Kamiau, saya mana Meghalaya border ni mana kacauan na, mana Meghalaya border ni jinggo sana masih border kambiar na, to bideng Golpara zile warna, mana punya iri bedi mana muzan nama iri bedi mana zaku muzan murah masih berdeng beza kau, iri bedi mana mabung lenda, my family na sih nama YouTube family kebang legeng bedi, mana santroyar na, kasih foto ladeng, kasih one hedeng, mana mabung dang ni fry mabung nerau gilar na, ando kasih foto video langsung hai, siang lebar lan nomba. To daya mana abu ni program dengan abu jebai. Jangan mana ni video kelada anga, maya ni simla video jangan ni ke plus kanan sih mana bini next din ada, ha. Mana simla video simla ni jangan thang dengan 3 tarik di ni sampai sari tarik karena. To daya pas train berapa? Daya serak kasih ni. Ada no abu bini price ni 300 km. 300 no 260 km. Dekat sana na. Jangan saya lagi pernah, buat musuh nang baik. Thank you. Ada Meghalaya border khatiyaw je boro gami de bisang mane boro raijofोर दोङो होननानै आं माने मिथियाखैमोन आरोना दिनैसो मिथिदों आरो बेजों लोगोसे मेघालया जास्ट खाथि 1 किल'मिटार माने बिनि सिगाङाव गोबां माने बर' गामिफोर दोङो आरोना माने आरो मिरु आफाद बांला आफाद जोंनि मुसुमफोरा फन खालाम अभी हम पहुंच गया कहाँ नारायण चेट्टू mana pangasin na no untuk lokasi bela dah first time beli je first time wah ini new jaga sini boleh beli gini
Pak. First time le, Northern Statue. Murunarayon City. Jadi berlalu. Hey, lại giàu lại